हेलो लोगोफोर गुड मर्निं टु इउ अल लोगोफोर लोगोफोर नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर लोगोफोर दिनैनि भिडिअ जाहैबाय माने ओरैबायदि रागा जोंथावथाव दुखु नांथावथाव आरोना बोरैबा सानोबा लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनो माने नोंथांमोनाथ' थांनायाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनो जे रेखा बर' चिरां डिस्ट्रिक्ट बिजनीनि माने बिजनी बाथाबारि आरोना गामिनि नामा लोगोफोर बिथाङा माने गोमानानै दं आरोना दासिमबो न'आव फैफिननो रोङाखै आरो हरनि समाव 11टायाव माने गोमादों आरोना बिथाङा लोगोफोर नोंथांमोना बे सिख्लाखौ नुबाय बायोबा नोंथांमोना माने खोन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर बे थाम्बनेइलाव होनाय नाम्बाराव माने खोन्थाहर आरोना नोंथांमोना लोगोफोर लोगोफोर दायो बुंनो हाया आरोना बिथाङा माने खारदों ना सोरबा लांखारदों बुंनो हाया आरोना ना सिखावफोर लांदों जेबो बुंनो हाया बेखायनो लोगोफोर नोंथांमोना नुयोबा माने बे थाम्बनेइलाव होनाय नाम्बाराव खोन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर गावजों गाव हेफाजाब खालामलायाबा मा खालामनो नङा नङा लोगोफोर हेफाजाब खालामनायानो मानसिनि देरसिन खामानि नङा नङा बेनो आरोना लोगोफोर माने नोंथांमोना माने एडभाइस हरदों आं माने नोंथांमोना जे बे सिख्लाखौ नुयोबा माने खोन्थाहरो नोंथांमोननिसिम खावलायहरनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लोगोफोर लाइक शेयार खालामनो दाबाव लाइकखौथ' बाद हो शेयार खालामनो दाबावथार आरोना मानो होननानै बुङोबा नों शेयार खालामबासो नुहैगोन नङा नङा बै बेलेग नोंनि लोगोफोरा माने नोंनि फ्रेन्ड्सफोरा नुहैगोन आरोना लोगोफोर बेखायनो नोंथांमोनाव आं खावलायहरबाय आरोना जे नोंथांमोना बे सिख्लाखौ नुयोबा खोन्थाहर आरोना जोंनि बर'आवथ' गोबां बेफोरबायदिनो जाफ्लेबाय थायो नङा नङा मानसि गोमानाय जाथाया जाफ्लेबाय थायो मालाबा समाव सोरबाया सोरनिबा हिन्जावखौ लाना खारो सोरबाया सोरनिबा हौवाखौ लाना खारो बुंनो हाया आरोना लोगोफोर सोर साबसेया माबायदि जादों माबायदि जायाखै बुंजोबनो हाया आरोना बे सिख्लायाबो बेफोरबायदिनो जादोंबो जानो हागौ लोगोफोर आं दिनै भिडिअ बानायनाया बे सिख्लाखौ माने रैखा खालामनो थाखायसो आं बे भिडिअखौ बानायदों आरोना नोंथांमोना बे मानसिखौ नुयोबा बे थाम्बनेइलाव होनाय नाम्बाराव खोन्थाहरबानो जाबाय आरोना बेनो आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ माने नोंथांमोना नुयोबा खोन्थाहरबानो जाबाय खोन्थाहरा माथिंनो खर' नायथिंनानै अननानै दाथा बिदि नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आरोना बेनो आंनिफ्राय खावलायनाय लोगोफोर मानो होननानै बुङोबा गावजों गाव हेल्प खालामलायाबा मा खालामनो नङा नङा बेनो आरोना दिनैनि भिडिअआ माने नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय बे सिख्लाखौ नुयोबा बे होनाय थाम्बनेइल नाम्बाराव माने खोन्थाहरबानो जाबाय आरोना थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच बाय बाय लोगोफोर